guys, आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय माने भिडिअखौ जोङो खेनसे जि नामलांफायदो इयावनो खालामलांजोबदो दे बेनिखायनो भिडिअआ गोलाव जाद्रायोना ओंखायनो एपिसोड 1 एपिसोड 2 एपिसोड 3 इदि बादि बानायदो दा एपिसोड 3 आव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय दा जोङो नै रबर बागाननिफ्राय मोनसे जायगायाव थांनायदो गाइस नोंथांमोना नायलांबाय हा आरो नै लकेसनखौ बिथाङा फोरमायगोन एसे मावजि गेन्द्रि पार्क बुङो थबगां जंगल टुरिस्ट केम्प बेयाव थांनानै बिथाङा फोरमायजोबगोन थांनानै बिथाङाबो चेनेलाव गावनियाव होखाबाय चेक खालामना नाय कुलदीप ब्लग्सआव दा जोङो नायनोसै एसे नोंथांमोननोबो जिखिनि हायो देखायलांबाय हानोसै मट' भ्लगिंआव डाइरेक्ट लोगो मोनगोन रबार बागाननिफ्राय जों दा मोनसे लकेसनाव थांगासिनो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय हा जों माने नामलांफैनायावनो खेबसे लागैनो भिडिअखौ खालामलांगासिनो दा ओंखायनो गोलावद्रायबो जायोना ओंखायनो एपिसोड 1 एपिसोड 2 एपिसोड 3 दा नोंथांमोननो देखायलांगासिनो एपिसोड 3 जुदि नोंथांमोना आंनि डिबि ब्लग्सखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय हादो जेबो ज्रोंबोलि बारा गोथौ नङा दे केमेरा एंगेला माबादि फैदो आं मोनथिला दे आंना माने ग'प्र'आ चार्ज जोबनानै आङो लोगो सासेनि ग'प्र'दोसो खालामदो मार खस्थ' जायो खोमा इफोरथिं लामाबो गैयाना इफोरबादिनो लामाया बिदिनो फिसा फिसा दैमा बारबाय हानांगो दिनै लाइफआव फार्स्ट टाइम बिदिनो फैबाय आरो बाक्सायावनो दे बिदि जागा दङ नायनो होननानै फैबाय जोंबो दा नै लामा मोजां मोनफिनबाय बरिया फ्रेस लामा दा जोङो नै सफायबायानो गाइस एसे पार्क सिस्टेम आरोना नैबे जायगाया जिखिनि हायो कभार खालामनो नाजानोसै इयावथ' दा हाबनो होआखै कर'नानि थाखाय इयावनो लिरनाय दोङो मिथिसार बिलाइ होनना न' भेक्सिन न' एन्ट्रि बिजि लायाखैबा हाबनायनि सिगां गनायथि ला बेफोरबादि लिरनाय दङ आरोना एसे हाबनो प्रब्लेम जादो दा जोंखौबो हाबनो होआखै आंथ' भेक्सिन लानाया लाबाय टुरिस्टफोरा थायो आरोना बांसिन इयाव टुरिस्टनि न' दोङो जिखिनि नुदो जोङो एसे रायलायनायनि गेजेरजों सिङाव हाबनो होबाय जोंखौ मानो होनबा जोङो एसे गोजाननिफ्राय फैदों होनना खोन्थाबाय बिथांमोननो ओंखायनो एसे नायना थांनो होबाय आरो बिथांमोना स' कुलदीप भाइयाबो फायखांखाबायमोन बिथाङा एसे फोरमायना होगोन आरोना आरो जुदि नायाखैबा बिथांनिया 2K जायां जादों 2K खालामथारना हो आरो खनसे चेनेलखौ भिजिट खालामथार नाय बिथांनि भिडिअफोरा माबादि जायो जुदि मोजां मोनोबा अभियासलि नोंथांमोना नायलांबाय हा टुरिस्ट थानाय न'फोरा बेफोरबादि बरियाखा एसे नै रुमखौ देखायनो नाजानो आङो बरियाखा रुमा दा हाबनो होथ'वाखैना एसे रुमाबो साफाना जों जन्था गाननायदो हाबनो होआखै मिनिमाम बेसेबांसो लागोन प्राइसआ हरसेयाव बारा लाया खमावनो आंबो थाफेराखैना गोदानसो इ गोदाननो आरोना माथिं जाना फैनांगोन बरपेटानि सिद्दा पाठसालाथिं सिद्दा फैबानो मोनगोन इखो सब रुमानो एखे जागोन सब रुमानो एखे स्टाइला न'नि स्टाइलफोरा बिदिनो नोंथांमोननो एसे देखायनि आं बरिया माने काटदोनो बानायदो खोमा न' ब्र' काटदो बानायदो आरोना इफोर काटखौ एक्सपर्ट खालामना माने इम्पर्ट खालामनानै बाहेरनिफ्राय डाइरेक्ट इदि डिजाइनाव लाबोफायो आरोना इदि डिजाइननि न' बरियाखा न'नि स्टाइला रुमाबोथ' नोंथांमोना नुखाबाय बरिया फेसिलिटि गोनांखा आरो नोंथांमोना टेन्टबो लाबोनानै थाफैजायो आरोना जुदि फैसाखौ जुदि एक्सपेन्सिभ मोनोबाथाय टेन्ट लाबोनानै इयाव थाफैनानै नेक्स्ट दिना मानासाव थांनो हागोन पुरा इयावनो हर थानानै बन फायार बरिया गावबो टेन्ट लाबोनानै थानो हागोन माने जुदि नोंनाव दंखायोबा टेन्ट बायनानै लानाय दंखायोबा लाबोनानै बरियाके टेन्टआव थानो हागोन आरोना गावनि निजा टेन्टआनो इफोरबादि माने टेन्टआ इफोरबादि टेन्टआव हाबथ'ला दे बया गरम न' ब्र' गरम दाना सिङाव माबादि गरम जायो एसिबो गैया टेन्टआ एसि थानाय टेन्ट गैया एसि थानायखौ मिथिला दे आरो सोरबा बानायनांसिगोन देखायना होनि गासै भिउखौबो बेखिनि बे जायगाया माने सिमला बारनानै लोखि बाजार खाथियावनो दोङो ओमफ्राय डाइरेक्ट मानास थांनो हागोन इथिंनो मायबा गवा लाइट मायबा रबर बागानफोरखौ नोंथांमोना फैना नायनो हागोन आरो गाइस जुदि फैनो इन्टारेस्ट दंबा फैनानै बेयाव भिजिट खालामफाय आं खाथियाव थांला दे जानो गोसो गैया जोङो नै केम्पनिफ्रायनो थांसै थबगां जंगल टुरिस्ट केम्प
बेनिफ्राय जों दा थांसै नोंथांमोन आरो मोनसे जायगा देखायबावनि स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय हा आंना माने ग'प्र चार्ज गैला दे गाइस मबाइलजोंनो जिखिनि हायो देखायलांगोन खिन्थु आं दा मट' ब्लगिं खालामलांनो हानाय नंला जोङो नै लकेसनसिम मोनफैबायानो नोंथांमोन आं लकेसनखौ देखायनि बया हिटदै मेगन मिसिना था नाय माबादि नुदो माने लोक्षि बाजारनि खाथियावनो आरोना नैबे नै लकेसना दुब्लि खाथियावनो ओमफ्राय नै जों बागान टाइप मोनसे नालेंखर बागान न' नालेंखर बागान माने गवा लाइट रोखोम नुयो आरोना नङाबाबो जोङो गवा लाइट होनबाय आरोना नोंथांमोनाबो फैनानै एसे इन्जय लाफैनो हागोन आरो फट'ग्राफिनि थाखाय बया मोजांखा गाइस नोंथांमोना फट' लानोबा DSLR लाबो बेनि उनाव फट' ला बेस्ट नाय बेकग्राउन्डखौल' नाय नोंथांमोना कुलदीप ब्र' आं फैखांबाय बेयाव नोंथांमोना नायनो हागोन आंनि ब्लगखौ थांनानै बिदि नायनो हागोन बिथांनि चेनेलाव थांनानै आंथ' आरो बारे बारे बुंबायानो बिथाङा जोंनिसाय बांसिन मोजां भिडिअ खालामदो मानो होनबा जों आरो सर्ट टाइम लाना फैनाय रखम जाबाय मोनसे जायगानिखौनो मोनसे जायगायाव दाजाबनाय बिदि मोननैदो मोनसे खालामना होदो भिडिअफोरखौ जोङो नाय इथिं मोननैसो सिनेमेटिक शट होनो हागोन आङो लास्टाव नोंथांमोना नायबानो जाबाय नाय गवा लाइट बेखिनियानो लकेसना नोंथांमोनाबो मालाबा भिजिट खालामनो हागोन जायगाया जाहैबाय लोक्षि बाजार सिमला खाथियावनो स' आरो बेनि उनाव मोनसे बरिया जायगा दोङोनो आं बे भिडिअ'दोनो दाजाबना होफागोन दे मा प्लेस होन्दोंमोन कुलदीप ब्र' मा प्लेस होन्दोंमोन दा जों थांगोन मोनसे 100 प्लेस पुरा मोदाय बायदि स्केरि आंथ' बरिया सिनेमेटिक बानायगोन नोंथांमोना नायनो हागोन आरो ना दा जों आं बेखौ लांगोन ओजों थांनानै खोन्थिगोन बिथाङा थांनि दे होमबा गाइस नायलांबाय हा डाइरेक्ट आङो जा लकेसनखौ मोनैबा डाइरेक्ट देखायना होगोन फोरमायजोबना गोजों थांनानै माबोरै मानि थाखाय 100 प्लेस जाखो आंसो दोनदों 100 प्लेस खिन्थु 100 प्लेस नङा बेलेग मोनसे इयो माने मामोन लियो बिटिसि एरियानि मोनसे माबा र' मोनसे बुस्थु फाराम सरि फाराममोन सिगां गोदो फाराममोन आरो ना दा इखौ रावबो इउज खालामा ओरैनो गोलैना दं मोदाय बायदि जाना दं पुरा स्केरि टाइप 6500 बिगा दं एरियाया बिराद गिदिर आरो बिराद गिदिर फुख्रि दं आरो जों थांबाथाय नुगोन आरो ना आं इसोरखौ लांनोसै होमबा स्टार्ट खालामनोसै गारिफोरा बरियानो दा जोङो नोंथांमोननो देखायनो नाजानोसै जों दा मायाव दोङो सफायबायानो जोङो लकेसनखौ देखायनोसै लकेसना मामोन इयो गुरुमारा फारामनो सिगां इफोराव माने मानसिफोर थायोमोन आरो पुरा जों आइ आफामोननि नांलायनाय टाइमाव आरो ना गुन्दुगुल टाइमाव बेयाव बेलेग आर्मिफोर थायो पान्जाबि थांसाबि थालाबायोमोन गुन्दुगुलाव सब खारलांजोबदो नायनायो आरो इ आगोलाव सिगां दाबो खालामो खोना गल्ला फेक्टरि दङ आरो आगोलाव दाबो मोनगोन गल्ला जुदि अर्डार खालामोबा बै आगोलथिं दोङो थांनो हागोन गुरुमारा माने मामोन गवा लाइटनि खाथियावनो ओंखायनो मट' ब्लगिंबो खालामबोदि आङो मानो होनबा खाथियावनो नालाय फायबाथाय सोंबाथाय गम मोनखागोन आरो ना गुरुमारा होननानै इथिं आरो नामलांनि हाजोखौ नुहुरगासिनो बरियानो भुटाननि न'खौबो नुहुरदो मोनफा मोननै इथिंनिफ्राय आरो इयाव बोराय सिगांनि ट्रेक्टरफोर दङ आरो ना इयो आगोलाव थांबाथाय नोंथांमोना नायनो हागोन आरो बिराद बोराय दा थाना खोन्थिगोन जोङो मोनसे हल सिङाव आङो हाबना देखायनि नैबे हला जाहैबाय माने फार्ममोन आरो ना माबा माबि गोदो बानायोमोन ब्र' माइ बिदि फार्म बानायोमोन नर्थ इस्टआवनो माने लार्जेस्टमोन आरो ना 2500 बिगा दं आरो ना इयाव 6500 टटेल फार्म जायगाया 6500 बिराद गिदिर आरो ना नायगौबाबो नायजोबनो हानाय नङा आरो बिराद गिदिर फुख्रि दं आगोलाव एग्रिकालचार इउनिभारसिटि साइन्स एन्ड टेक्न'लजि लाबोयो स्किम मोननो लाबोयो जोङो नै दा कुलदीप दा आंदों मोनसे मेम'रियेल बुस्थु नायनो थांनि नोंथांमोननोबो देखायलांनो नाजानोसै मार गरम दे हाला सानसेयावनो इमान कभार बानायनो हाखाया माने भिडिअ खालामनायाव बहुत खस्थ' दा जायखिजाया जिखिनि हायो देखायनानै भिडिअखौ आङो एन्ड खालामनो नाजानोसै नै बेफोरनो ट्रेक्टर पुराना आरो ना आगोल माने इयाव माइनि फेक्टरिमोन आरो ना इफोरो दा रावबो थाला नालाय हान्टेड जागा होनना बुङो आरो ना मोदायफोरनि बारि बयनिख्रुइबो पुरानासिन ट्रेक्टर आरो ना नैबे जायगायाव दोङो दा माने अल्डेस्ट ट्रेक्टर
17 सननिनो आरो ना 1700 ना 1700 सननिनो नै आंनि उनाव दोङो बापरे बा डेन्जारलै डेन्जार खिन्थु ट्रेक्टरा इन्जिना माने बेलेगमोन आरो ना दानिया इनि नाय दानिया सब माबा गोदोना तार सारबो गैयामोन इनि माबादि टायारफोरा सेममोन आगोलनिखौनो फैना नायफैनो हागोन नोंथांमोना जुदि अल्डेस्ट ट्रेक्टर माने जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो गोलैना दङ आरो ना ओरैनो ना कुलदीप ब्र बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो गोलैना दङ बेफोरबायदि फुराना ट्रेक्टर हिस्ट'रि रखम आरो ना बेबो मोनसे जायगाया नायथावथावनो आरो नैफोरथिं नुनो मोनगोन मायबा इन्जिनार नायबो हावा मायबा माबि खालामोमोन आगोल इफोरदो आगोलनि ट्रेक्टरनि साखाया नै डिजाइना एसे बेलेगमोन आरो ना गाइस आगोलनि ट्रेक्टरनि साखानि डिजाइना एसे बेलेगमोन दानियाबो बिदिनो खिन्थु सेम नै इयाव गोलैजोबना दोङो ट्रेक्टरनि साखाया आरो इथिं मायबा मोनसे बुस्थु दोङो नै टायारफोरखौ चेन्ज खालामनाय खोमा बिदि गोलैसोना दोङो आरो ना नोंथांमोननो जिखिनि हायो देखायबायानो जोङो नै दा ज'नो थांसै जिखिनि फैदोंमोन ब्रह्मआबो बुहुत मेंबाय बिथांमोनाथ' बुहुत हेल्प होबाय जोंखो थेंक इउ स' माच गासैनिसिमबो बिथांमोना जोंखौ बेरायफाजोबखाबाय गावसोरनि जिखिनि जायगा दोङो देखायजोब्बाय आरो ब्रह्मना आरो कुलदीप ब्र'आथ' इयाव थाफायनायदो जोंखौ आरो लाबथिंगासिनो आरो मास मोनसेसो जाबाय इयाव थानाया दे होमबा गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम थेंक इउ स' माच गाइस बाय बाय